हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा जोबोद रंजानायनि सान लोगोफोर नंगौ नोंथांमोना नुबाय जानांगौ एबा नुवाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हानाय जासिगोन जे जोंनि बर'फोरनि रावजों बर' रावजों भारतनि संबिजिरखौ लिरफिननाय जाबाय एबा हठात भारतनि संबिजिरखौ बर' रावाव राव सोलायनाय जाबाय ट्रेन्सलेट खालामनाय जाबाय बर' रावजों लिरनाय जाबाय गोदानै मोनसे दा बे जोबोद गिदिर जोंनि माने गोग्गाथावनि बाथ्रा बर' रावा जोंना आरोबाव फिन मोनसे जोबोद गिदिर भारतनि जारिमिनाव आगान होबावबाय बे जाहैबाय भारतनि संबिजिरखौ जे बर' रावावबो लिरबाय एबा राव सोलायबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर गोग्गाथाव बाथ्रा दा बेखौ जोङो जायफ्रा माने उन्दै एबा फरायसाफोर बिथांमोननिफ्रायनो लानानै फारियै भारतनि संबिजिरखौ फरायनानै बुजिनो हानाय जासिगोन गावबा गावनि नलेजनि गेजेरजों आरो बेखौ जों साफ्रोमबो फरायनांगौनि गोनांथि दङ होननानै आं सानो मानो होनबा जोंनाव संबिजिरनि गियान गैयिनि थाखायनो आथिखालाव जोङो गोबां बायदिसिना खोथायाव जोङो गावजों गाव दान्थे बिदान्थे जानो गोनां जायो दा बेयो आसा खालामो नैबे बर' रावजों रनसायजानाय बिजाबा जोंखौ बे जेंनाखौ सुस्रांनानै होगोन गुबै बाथ्राया जों फरायनो नांगोन दा बेसो मानो होनबा जोंनाव संबिजिरनि जा गुबुन मोनसे बिजाबानो जा बर' रावाव राव सोलायदों बर' राव मोन्दों होननानै जोंहा ओरैनो रेगाव साजायनानै दोनबा बेयो जानाय नङा बेखौ जों बयबो फरायनांगोन मानो होनबा बर'खौ गुबुनफोराथ' फरायनानै नायनो नङा बर'खौ जोंनो फरायनांगोन होमबासो जोङो बेखौ बिनि फिथाइखौ मोननो हानाय जागोन दा बेखायनो नोंथांमोननो लोगोसे शेयार खालामदोंमोन भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा बेयावनो दा मोनसे गोग्गानायनि बाथ्रा आरो खनसे बुंबावदों बर' रावखौ जोंहा मोनसे जोबोद गिदिर स्टेजाव सफैहोनो हाबावबाय बे जाहैबाय भारतनि संबिजिरखौ बर' रावाव राव सोलायबाय सरकारि भाबै एबा सरकारियै दा बेनि अनगायैबो बर' रावजों जोंहा भारतनि संबिजिरखौ गुबुन गुबुन लिरगिरिफ्रा राव सोलायनायबो नोंथांमोना मार्केटाव मोनगोन नाथाय बेखौ अफिसियेलि दिनैहाय बेखौ राव सोलायनानै होबाय दा बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा शेयार खालामनानै हो गुबुनफोरा मिथिनायनि थाखाय भिडिअ क्लिप्स नोंथांमोना नुनो हानाय जागोन नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नायदो संविधान की स्वीकृति की 76वीं वर्षगांठ के शुभ अवसर पर हम मलयालम मराठी नेपाली पंजाबी बोडो कश्मीरी तेलुगु उड़िया और असमिया इन 9 भाषाओं में भारत के संविधान के विमोचन के आज साक्षी होंगे। जी हाँ, इनमें बोडो और कश्मीरी का पहली बार संविधान में संस्करण होने जा रहा है और अन्य भाषाओं में कॉन्स्टिट्यूशन का अपडेटेड संस्करण शामिल है जिसमें पंजाबी का संस्करण 50 साल के बाद हो रहा है। माननीय राष्ट्रपति जी कृपया इनका लोकार्पण कर इस क्षण को इतिहास में स्वर्ण अक्षरों से अंकित करने की कृपा करें। भारत के संविधान का उसकी 8वीं अनुसूची में उल्लिखित 22 भाषाओं में से 9 भाषाओं असमिया बोडो कश्मीरी मलयालम मराठी नेपाली उड़िया पंजाबी तेलुगु का विमोचन किया जा रहा है जिनमें बोडो और कश्मीरी नवीनतम प्रथम संस्करण है व अन्य भाषाओं में अद्यतन संस्करण है। हमारी ये 9 भाषाएं असम केरल महाराष्ट्र सिक्किम ओडिशा पंजाब आंध्र प्रदेश तथा तेलंगाना और जम्मू कश्मीर संघ राज्य क्षेत्र में जनसाधारण द्वारा प्रयोग में लाई जाती है। धन्यवाद।